खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फैफिनलायलायबाय आरोबाव एसटिनि सायाव बाथ्रा बुंनो एनअसि हरनाया बयनिबो देरसिन खहा जादों बर' हारिनि थाखाय नङा होमबा खुगाजों जे जोंबो एनअसि जे हरगासिनो दङ बेयो मानो खहा जायाखै निस्सय जागोन बेखौ सोरबा सासे दैदेनगिरिल'खौ दाय होलायबाय थानानैबोथ' लाब गैया नङा होनबा सोरबा हाग्रामाखौल'नो दाय होनानैबोथ' लाब गैया हाग्रामा बिराद गिदिर दाय मावनाय हिसाबै बिनि माबा माबि बायदिसिना बुंगोन बे जानो हाया गनायजाथाव नङा रावफोरा आरोखि दा जोंफोरथ' दा एसटिनि बाथ्राखौ बुंनो रोङा दा बुङोब्लाबो नों एसटि नङा मा नङा जोंनिया बै बे प्रफाइल गैजा रोङि नङा होमबा भिखारिफोरासो बुङो बिसोरो नों एसटि नङालै बिसोरसो एसटिया नाम्बार 1 एसटिया बैसोरनो फेसबुक पेजफोरावहाय जे माबा गैयाना प्रफाइल गैया आइटिसिएल महान बिसोरो ओमफ्राय बिसोरनो एसटिया एकदम फिखुङावबो बिखायावबो खाफालावबो गन्थङावबो खोमायावबो ना एसटिया बिसोरनाव दंजोबो जों एसटि नंथारला आरोखि दोद फाग्लाफोर थ' जियानो जाया मानो बिसोरनि बाथ्राखौथ' मा बुंनाय नङा होमबा जा गोसो जायो बेखौनो बुङो थ' बाथ्राया खोथाया ओरैबायदि फार्स्ट सिसिट'वानिफ्रायनो फैग्रोनि आं सिसिट'वानि दैदेनगिरिफोरा मा बुंदों थाखानाय ट्राइबेलफोरनिफ्राय खहा जायालाफानो एसटि होनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया बियो जाहैबाय सिसिट'वानि राव बेबो मोनसे एनअसि बिराद गिदिर एनअसि ओमफ्राय ट्राइबेल संघनिफ्रायबो नैबे मोनसे बाथ्राखौ बुंदों थाखानाय ट्राइबेल हारिनिफ्राय ट्राइबेल जनगोष्ठीनिफ्राय मोनसेबो खहा जायालाफानो होयोब्ला जोंहा बुंनांगौ जेबो गैया बिबो बिराद गिदिर एनअसि ट्राइबेल संघनिफ्राय आरो जोंनि बर' हारिनि खैदां खैफोद नङा होमबा खैदां खैफोदाव गसंग्रा फरायसा आफाद बिथांमोनाबो बुंदों ओरैबायदि थाखानाय ट्राइबेलफोरनिफ्राय खहा मोनसेबो जानो मोना बिनि अनगायै होयोबा जोंहा बुंनांगौ जेबो गैया नंगौना नङा बेफोरनोथ' एनअसिया मोनफा मोनफा मानो बुङाखै दिनै मुर्दाबाद बेफोरखौबोलाय बै सुबुंफोरा आरो ओमफ्राय इउपिपिएलफोराबोथ' एनअसियाव हरदों गबिन्दआबोथ' मालाय मालाबानो होदों एनअसियाखौ नङा होमबा नैबे बेफोरबायदि होनदों थाखानाय ट्राइबेलफोरनिफ्राय खहा जायालाफानो होयोब्ला बुंनांगौ जेबो गैया नंगौना नङा बेबो बिराद गिदिर एनअसि बिपिएफआथ' दे हरखानानै दोनबाय मालाय 2016 एनअसिया होना दोननाया दा बेफोरबायदिया बावहाय सोरबा सासेखौल' मुर्दाबादनो माबाबादनो सोरबा सासेखौल' माबा मोनसे खालामबा जाया बेफोरबायदि आरोखि मानो खहा जाया थाखानाय एसटिफोरनिफ्राय माबा मोनसे खथायाखौ खमि खालामनानै होआबा बै सुबुंफोराबो एसटि जनजातिकरनखौ मोना मोनथिबाय ओरैनो दा बैसोर खुगानो होगासिनो दं एनअसिखौ होगासिनो दं आन्दलनाव जिसिबां खालामदों जिसिबां टक श'आव जिरायदों जिसिबां सावरायलायदों एनअसिखौ हरगासिनो दं मानो हराखै हरदोंना मुखिथ' एनअसिखौ हरगासिनो दङ नंगौना नङा बेफोरखौबो एसे नायोब्ला मोजां जागोन नामा आं बेखौसो बुंनो लुबैदों जोंनि एसटिनिफ्राय खहा जाया सोरले बेलाय खहा जायैनि मा गिदिर बाथ्रा दे बिपिएफ सरकारा उथायनानैनो लानायानो जाबाय एनअसिखौ माखासेयाथ' खुगाजोंनो बिराद होनानै दोनदों मिडियाफोराव गोसारगासिनो दङ बेफोरबायदि बाथ्राया थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आङो
अनजालि दैमारि मेडामाबो मा बुंदों ST होनाय होयिनि सायाव खोनासंनानैबो लानि एसे मोजांसिन बुजिबावसिनगोनदां। दा जालायदोलाय महानफोरा जोंनिया नङा होमबा माबा होसोनोनो माबानो होसोनायनि सोदोबखौ बेबाराव दा बुंसै मोनथिबाय। दाखालि सासेया न'खरैनो फेमिलि फैनानै न'आव आथिं गाफैनो गोनां जादों। रेकर्डखौ दामना होबा जारलायानो जागोन बेफोरबायदि आरोखि। ओंखायनो सोरनिखौबा धमकि होनाय सोरखौबा बलेर' लानानै न'आव थांनानै नागिरहैनाय दा खालामथारसै। आरो मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैबावदों। दाखालि जिहेतु मोनसे जाथाय जानानै थांनाय बावहाय फरायसा स्टुडेन्टफोरखौ बुनाय आं बेखौ साबजानाय मोनाखै। बावहाय सोर बुदों आं बेखौ मोनथिरोङा। सोरनि हान्जाया बुदों सोरनि माया मा बुदों हान्जानि खोथा गैया। बिसोरना मा जादलायदों मा जादलायाखै आं बेखौ बुंनो रोंला। खिन्थु आन्दलन खालामखांनानै थांनायाव जे बुनाय ना आं बेखौ एसे माने थान मोनदों। बेफोरबायदि मोनायाव बुनाय हुदाखौबा गारनाया मोजां। जायखियानो बुवा मानो जायखि मानसियानो बुवा मानो सोरबा आन्दलन खालामना फैदों खालामलांथों मोजां आन्दलन खालामथों न'आव आरामै सहैफिनथों जाहाथे न'खरनि बिमा बिफाफ्राबो मोजां देहायाव सुस्थ' देहायाव मोनहैयो आं बेखौसो बुंगोन। दा बिदि बुलाय बुसि जुदि जायोब्ला नङा होनबा बियो मोजां जायाखै गनायजाथाव जायाखै। आंबो बावहाय एकमत नङा जाय बुग्रा आरो बुजाग्राखौसो आं बुजाग्राजोंसो जागोन आङो जाय बुजाग्रा बेखौसो आङो बिनि सापर्ट बिनि जानानैसो बाथ्राखौ बुंगोन। आरो बेराफारसे नायोब्ला जोंना गिदिर खहा खालामना लायो गावनि बिखायावनो गावनो सुनानै लादों। जाय मुंख्लंफोरनि दामाव थैजों मोनबोनाय BTC एसेमब्लि नङा होमबा न' मोनदों बेखौ जुदि सिफायना लायोब्लाथ' आरो बोरै जानाय। बयबो गनायजाथाव जायाखै आबेग बिबेग जोंनि खोथा फैया बावहाय। गोलाव बाथ्रा बुंबाय खोनासंग्रोनानै लानि एसे।